मोजांथार संगौ एयारपर्टआलाय ना जोंखौनो फन हरबाबो मोनासैबो हा फट' लाया इयाव दा खोमसि खोमलावनो थ' ओइ फ्लास लाइटबो जोंला आंना चार्ज गैला मबाइला ओइ नों आंनो भिडिअ कल खालामना हरनाया जिउ इखिनियावनो थानानै खालामदोंमोन संनो गवा एयारपर्ट गुदुं मोनलायबाय एकदमबारे मोनफैबाय आरोना जों हटेलाव नै दानि भिडिअखौनो लानो मोनासै आरोना मानो होनना बुङोब्ला मबाइलानो चार्ज गैलामोन नै हटेल मोनफैनानैसो आं एसे चार्ज होब्रबबाय आरो नै हासबेन्डआ नोंथांमोना सोरबा गोबाङानो नायनो गुमैखौ बबाव थांखो होननानै होननानै गोबावनि उनाव दिनैसो ओमफ्राय दा जोङो ओंखाम जानानै लाहैग्रोनोसै बिनि उनावसो फ्रेस जाफैनोसै आरोना थ' ओंखाम जाहैग्रोनोसै बेयावनो थानोसै बे मोनसे रुम ओमफ्राय आरो र' मिजिङा लक खालामबाय खोमा मिजिं नों लक खालामबाय ना दे उनाव खोन्थिसिगोन थ' बे जोंनि आदिहा माबायदि मोनदों मोजां मोनदों आरो मोजां मोनबावनो गोनां दं नोंनो मा लाबोदों ओमफ्राय उल्टा पुल्टा जाजोब्बाय नै सिजोब्बाय दायोसो फैनानै नायफिनसै थ' ओंखाम जाहैग्रोनोसै बिराद ओंखाम उखैबाय दहायो बेयो वाइफाइ कानेक्ट बानायना होनो नागिरदोंमोन सं आंनो हरगोन माबाखौ वाट्सएपआव पासवर्ड ओंखाम जानो ओंखारबोबाय जों लोगोफोर 12तायानो जानोसै ना बेसे जाखो जाबायानो खोमा गिजानि 12 जाबायानो हमना ला 11:59 जानोसै थांनोसै फ्रेस जानोसै भिडिअबो एडिटिं खालामनांगौमोन बायाबाथाय खालामनोसै उन्दुनो ओंखारबाथाय गैला ओइथिं गाबोनफोरसो मोजां बानायनांसिगोन मेङाबाथ' नायना फैनो हागौमोन मिथिखो नांला दे नोंसोरो गाबोन फुङाव मिथिनो हायालै फुङाव मिथिनो फैफागोन आंहा नेक्स्ट मर्निंआव थांगोन आं सानजौफुआव सान्दुं गोसा जायो जागोन दे लेखा दङ ना बेलासियावबाथाय थान्दा जायो नङा फुङावबाथाय आरो मोजां थान्दा बेला सुइस अफ जालांगोनहाय लाबाय थाबाथाय दा दसे उनाव लासि फ्लास लाइटआ जोंला र' चार्ज गैया नालाय ओंखाम जाबाय जोङो नै लोगोफोर चिकेन ललिपप चिकेन ललिपप नुखो नोंलाय दे बारा गोबाव लाजानाय नंला हारसिं सुइस अफ जालांगोन इयो 5% ना माल' दङ आंनिखौ सुइस अफ खालामना होनोसै नोङो माबा मोनसे इनियाव हरदे आं माबागोन मिथिबाय नङाबा आं भिडिअ एडिटिं बानायनो मोनगागोन ना दसेनो जागोन इयो 1 घन्टायावनो मिथिबाय चार्जआ सुइस अफ खालामनानै होबाथाय आं नुला बाय दा भिडिअ इदि बानायनांला गाबोन बानायदो सब थाव नांजोब्बाय आसारनि मोनामजोबसिगोन इयो सामब्राम गुफुर जानाय थाव एफा आराम अननानै लाबोबाय आङो इदिसो जाबाय होमबा आंथ' इदि जागोन ना मिस्टारा दख'नाया सेस आंना हायाव दोन फिथायो तावेलायनो गासिखौबो दननानै टेबोलाव दोननाय जि माहाखो आरो इयो जादों नामा कुर्ताया बोरै जाबावगोन दालाय गाबोन सुसिगोन समानि सिंथाराव नांदों ना मादों ट्रलियाव नायाबो इसेबो अयाव नोंनो आसार लाबोनायनि मजाया इदि जाबाय खुलिथारनाय आसारखौ देलाय आरो बेलथाय बावबायसो इदिनो इयावनो दोनथ'दो प्लास्टिकआवनो दोनथ'दो ओइ मोनसेखौ खुलि इखौ नङा सिङाव आरो आलौनि आसार दंबावो ना इनि सिङाव इयाव सिलिखायाबो दहन सिलिखा रुनाय
इनियानो दाउ आसारनियानो गोलैजोबदो थावा मिथिबाय बानलुनिया एसे गोलैयाखै माबायानो थेमायानो फिसाथार बानलुनिया गाबोन सानाव मोजां नायसिगोन दे ओंखाम जानानै फैबाय जों लोगोफोर एकदमबारे आसार लाबबाय माबा मा होनोमोनलायो जानाय थावानो गोलैनानै साफा दखनायाबो नै मोनामजोब्बाय जानाय थाव सामब्राम गुफुर उपाय गैया गाबोन सुना होनांसिगोन नै बेखिनि भिडिअआ जोङो मोनफैनायनि अखानायैनिमोन आरोना लोगोफोर अखानायै फुङाव जोङो ब्रेकफास्ट खालामहैनायाव लानायमोन बेखिनि भिडिअआ ओमफ्राय सिरि सिरि जाबाय थानाय जाबाय नालाय बेनिखायनो नै दायो आङो डाबिंआव बुंनो हानाय जाबाय आरोना लोगोफोर आंनि हासबेन्ड दङ ओमफ्राय आंनि लोगो दङ बिथिंजा ओमफ्राय फुंनि सममोन आरोना मा होनो ब्रेकफास्टखौ खालामबोबाय ओमफ्राय दायो ओरैनोथ' थाना जायाना बेरायनो होनना फैखानाय मोनसे प्रब्लेमा बे जाहैबाय आंना साफा ट्रलियैनो जि गोसोमजोबनांबाय आङो हासबेन्डना आसार लाबनाया जानो थावा गोलैनानै जियाव जेसेबां जि दङ साफा नांजोब्बाय ओमफ्राय मैया जेखौ गाननानै फैदों बेखौनो गाननानै बेरायनांबाय आङो बिदियाथ' बेफोर समाया ओमफ्राय दा कफि ओमफ्राय आरो सेन्देल ओमफ्राय मा एसे फिसा फिसौ सपिं खालामनो गोनां दङ आगोलाव इनि हेदा कलंगुट बेलाय केबानो एवनाय मा नांगौ बैनि सायाव मा होनो सना नामा बिलाय सना नङा इधर आईना लगा आईना में दिखाओ आईना में इधर आईना लगा आईना में अंदर वीडियो ले सकता हाँ चल $800 price जी जी मैडम इसमें बेस्ट शोरूम में तो रेट भी मिल रही है 250 स्टार के ऊपर यान तो अरे इन से स्टार लानांगौ दे नों खोन्थाथ' सइस खालामना आं मोननैनि भितराव मोननैखौ मोजां मोनो स्टारखौ नैबे साबसिन ना नायना गाननो Dari dia mazang deh, nih cuma ke bukan ya, mazang tadi. ये क्या है ये बेंगल Mazang tadi. Kan baiklah baik mandi ada. Video kelan. Harus tuh aja. Iya. Lagi kanai. Sudah? Itu logo. Bek kanai kagak ada biru. Ile mata? Biru kanai. Duplicate kanai. Oh, kalau highlight. Ini belum berubah. Bisa sini tahu. Gas. Tahu bisa orang tahu? Oh, lah. No.
थाबायनो मोनफैबाय जोङो नैबे बिट्सआ जों थानाय खाथियावनो आरोना जों जि हटेलाव दंमोन बेनिफ्राय ओरैनो ससे थाबायना फैबानो मोनफैयो आरोना कलंगुट बिट्स होननाय दा जों बेयाव फैबाय आरोना नै मोनफैबाय थाबाय बिराद मानसि दंमोन ओमफ्राय सान्दुङाबो बिराद गोसामोन आरोना नोंसोर हावाइ सेन्देल लाफैयासै ना गुदुंथार बालायावलाय फुगोन खुनला ओरैनो मिजिं खोनायाथ' दायो जोङो कलंगुट बिट्सआव फैदों आरोना लोगोफोर फार्स्ट डे दिनै मैया मोनफैनानै दुमफ्ला उन्दुनानै थाबाय दिनै जागायबाय बेरायनायखौ फैदो ओइ इसोरो माबायो फैसाखौ बारा लायो ओइयाव माबाना बाननो हागोन सेन्देल लाखुदो दै थाबायनोबा हर नैयावसो प्लास्टिकआव नै बेयावसो लंपेन्टआ दिखांना ला जौ लंपेन्टआ दिखांना ला लंपेन्टखौ फिगोन हा रानो मिजिङालाय हा आं लाना फैगोन दे दाहाय फैगोन फै नङाबा दाहाय फैगोन Hor mobile lah, foto lah. Dailah pakai na. Ang lana pun nimba na. Sering yo foto ke beta. Lagi pergi na. Kain ba. Daya bane pergi tu. Bila itu tapi pakai dia. Ini sudah baik. Eh, sakit gak kerja? Eh, lama kita ngisi. Oh, begini mana? Eh, agak. आंनि सिमांनि जायगा बेयो आंनि सिमांनि फुरि बेयाव फैनानै बेबायदि टाइपनि जायगायाव खोमाया रिंलांजोब्बाय आरो दिनैबो दाबो ओरै एसे गिदिंलाबायबानो गिदिंखाजोबो ओरैबायदि गुदुङा गिदिं नामा ini lamanya masih gudung ayo
इदि गुदुंबा हेसर माबा एकदम ग्लब ग्लब दै गुदुंने दाउखौ जेरै गां फुयो इदियाव आथिं होनाय ओंखायनोथ' आं फुङाव फैनो होदों ना नोंसोरखौ फुं आरो बेलासि नङाबा सानाव फुङाव फैसिगोन लोगोफोर बागा बिचखौ मोजाङै नायनोनो मोनासै गोलोमगुदखौबो इथिं थांनोनो मोनासै आफानिफ्रायनो इथिं फैखादों थ' गाबोन बेराय जाबाय जोंना बेरायनायानो होमब्ला आं जिरायनांगोन मा होनो फुं आरो बेलासियाव फैनांगौ बिसाव नङाबा सान्दुंआव बिराद गरम जायो सानफु गोसोआव जानानै नोंहा जेबो गैयाबा आंहा थ'दिसे जि सोमना दोनबोदों सुइदों अब्लाबो सुनो मोनबाय मोनखादोंना जोङो दहाय संबाय थादोंमोन ना बिदि जायो ओरैबायदि गुदुंना लोगोफोर एक सेकेन्डबो गानो हाया खारबोनानैनो आगोल मोनाखै जोङो ओरैबायदि गरम ना लोगोफोर गवायाव दा बुंसै न'आव आं दाबायदि सानदुंआव माने सुइटार गाननानै थायो आरोना न'आव आङो दाबायदि सानदुंखौ माने सुइटार गाननानै थायो आयौ भाइयाव ओरैबायदि गोसोम जागोन आं ओरैनो गोसोमखा दाउखा बायदि जाजोब्बाय गैखाला बेखौ बोरैबा गानबोफ्लांनायखायसो बोरैबा इसोरानो मिलायनो हादों खोमा नोंनि ट्रलिनि जिखौ साफा जानाय थाव फोनांजोबगोन आं होननाय रखम जाबाय खोमा ओमफ्राय मैया फैनायखौनो ओंखायनोथ' गाननांबायना आङो मैया फैनायाव गाननायखौनो गोसोम गानजोबगौमोन नङाबा सान्दुङा गोसाथारना जोंनि बेरायनो दिनै गाबोन फुङावनो फैसिगोन थांनोसै ओंखाम जानोसै मोजां ये माबासो तरमुज एसे मोजां आनारसासो और कौन जाओ ना मैडम ये नमक है ना हाँ ले ना इदी ना आनारस का मोजां मोनसे ओइ लेखा दोन मैंगो पाइनएप्पल वाटरमेलन बेरी चाहिए मैडम इधर आके डोगरी पकड़ के खड़ा है